बे समनि मोनसे गोनां बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्मआ गोनां बाथ्रा बुंथिदों। लाइमोनफोरखौ लानानै बिथाङा गोनां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे दिनैनि जे लाइमोन थामहिनबा उन्दै लाइमोन बे लाइमोनफोरानो फैगौ समाव थामहिनबा जोंनि इयुन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिनेश ब्रह्मआ। बिथाङा बुंथिदों जे आथिखालनि जे लाइमोन बे लाइमोनानो बर' हारिनि इयुन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिनेश ब्रह्मआ। जोंनि लाइमोनफोरखौ लानानै जों बिराद सिरियास, मानोना आथिखालनि बर' हारिनि लाइमोनफोरानो मोनसे समाव बिथांमोना बर' हारिनि दैदेनगिरि जागोन, बिथांमोनानो बर' हारिखौ दैदेनलांनांगोन, बर' समाजखौ दैदेनलांनांगोन। ओंखायनो आथिखालनि लाइमोनफोरा मोजां जाब्लासो जोंनि बर' समाजा मोजां जागोन, जोंनि बर' न'खरा मोजां जागोन, जोंनि बर' हारिया मोजां जागोन। आरो बे समाव बिथाङा गोनां आरोबाव बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों जे आथिखालाव जे पिकनिक स्पट थामहिनबा सरकारनिफ्राय गनायथि लानानै जे पिकनिक स्पटफोर बे पिकनिक स्पटफोरनि बा जायगाफोर बे थावनिफोरनि सायावबो बिथाङा गोनां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव जे पिकनिक स्पट जायगा थावनिफोर बे थावनिफोरखौ बे समाव डिसि आरो एसपिनो जे बैफोर पिकनिक स्पटफोराव माबायदि थासारियाव सोलियो, बे पिकनिक स्पटआ बे समाव आयेन बेरेखा माखासे खामानिफोर जायो नामा, बेनि सायावबो बिथाङा गोनां बाथ्रा बुंथिदों जे डिसि आरो एसपिखौ बुंनानै बैफोर जायगाफोराव जाय जिल्लाफोराव जे पिकनिक स्पटफोर बानायदों, लावखार ओंखाम जाग्रा जायगा बानायदों, बै जायगायाव थांनानै बिथांमोना नायबिजिरथों बेफोरबायदि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिनेश ब्रह्मआ। जायफोर गोदान सरकारनिफ्राय पिकनिक स्पट खुलिनायनि मुङाव बिथांमोना मोनसे माबा होदों, पारमिसन होदों, बे बेलायाव मोनसे प्रसासन दङ, पुलिस प्रसासन दङ आरो जोंनि एडमिनिस्ट्रेटिभ प्रसासन दङ। आं बे बेलायाव जाय जिल्लाफोराव बेफोर पिकनिक स्पटखौ खुलिदों बे जिल्लायाव आङो डिसि एसपि बिथांमोननो खावलायगोन, बै पिकनिक स्पटफ्राव नोंथांमोना थांनानै बे पिकनिक स्पटफोराव माबायदि आबहावाया बेवहाय सोलिदों बेखौ पुलिस प्रसासननिफ्राय आरो डिसिनिफ्राय मोजाङै नायबिजिरनानै मोनसे मोजां इनभारमेन्टखौ होनो थाखाय आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरबाय। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे लाइमोन उन्दै लाइमोनफोर बे लाइमोनफोरा आथिखालाव जे जौ लोंनानै आरो आयेन बेरेखा माखासे खामानिफोर मावो, थामहिनबा बे समाव गावनि जे जिउखौ सानालासिनो, गावनि जे आगोमा जिउखौ सानालासिनो बिथांमोना जे गेलेनायनि मुङाव थामहिनबा इन्ट्रेस्टनि मुङाव बे समाव हाबा मावो, बे हाबा मावनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों बिथां दिनेश ब्रह्मआ। बिथाङा बुंथिदों जे जिउजों दा उन्दै लाइमोनफोर बे लाइमोनफोरा जोंनि इयुन, बिथांमोना जे गावनि जिउजों गेलेनाय माखासे मानि जे खामानि मावो बे खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानांगौ, मानोना जिउखौ खनसेल' मोनो। मानसि महरै जे सुबुङा खनसेल' जोनोम मोना, बे जोनोम मोननाय समाव नोंथाङा मोजां खामानिखौ मावनांगौ, थामहिनबा बे समाव गावनि जिउखौ बेसेन होनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिनेश ब्रह्मआ। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बै उन्दै लाइमोनफोरा जाय बिथांमोना स्कुलाव फरायो, जाय बिथांमोना कलेजाव फरायो, इउनिभारसिटियाव फरायो, जे बिथां लाइमोनफोरा गोसो होनानै लेखाखौ फरायनांगौ। माखासे आयेन बेरेखा जे जौ जुवा जे गेलेनाय आरो बेफोरनिफ्राय जानगाराव थानांगौ बिथांमोना। आरो बे समाव थि समखौ बाहायनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। बिथाङा बुंथिदों जे लेखा फरायनायाव गोसो होनांगौ, माखासे आयेन बेरेखा लोंला जाला आरो खायसे जे रंजाथाइनि मुङाव जे आयेन बेरेखा खामानि मावनाय आरो जिउजों गेलेनाय बेफोरनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिनेश ब्रह्मआ। आरो बेनि अनगायैबो लाइमोनफोरखौ गुरैयै खावलायदों बिथां दिनेश ब्रह्मआ, जिहेथु खाथिसिनावनो दङ जानुवारिया थामहिनबा 2025 मायथाइयाव गोदान बोसोर, इंराजि मायथाइनि गोदान बोसोर, बे गोदान बोसोरनि रंजाथाइनि मुङाव जे गावनि जिउजों गेलेनाय माखासे खामानिफोरखौ जेन मावनाङा, बाइक साथिंनाङा आरो बेनि अनगायैबो जौ जुवा बेनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै बाथ्रा बुंदों बिथां एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। आरो बेनि अनगायैबो पिकनिक स्पटफोर, बे पिकनिक स्पटआव टुरिज्मनि थाखाय बा सोरखारनिफ्राय जे जौगाथाय लाबोनो साननाय, थामहिनबा बे समाव
गुबुन गुबुन जायगाफोराव जे गोबां पिकनिक स्पट बानायदों बे पिकनिक स्पट बानायग्रा जायगाफोर बा थावनिफोर बे जिल्लाफोराव जिल्ला बेंगिरि आरो एसपि खौ खावलायनानै बे जायगायाव थारैनो गमामायैनो बे जायगायाव आयेन बेरेखा खामानि सोलियोमारो नामा बेखौ नायबिजिरनो थाखाय बे समाव डिसि आरो एसपि खौ खावलायगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिनेश ब्रह्मआ। जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि लाइमोनफोरखौ लानानै जों बिराद सिरियास मानोना आथिखालनि बर' हारिनि लाइमोनफोरानो मोनसे समाव बिथांमोना बर' हारिनि दैदेनगिरि जागोन बिथांमोनानो बर' हारिखौ दैदेनलांनांगोन बर' समाजखौ दैदेनलांनांगोन ओंखायनो आथिखालनि लाइमोनफोरा मोजां जाब्लासो जोंनि बर' समाजा मोजां जागोन जोंनि बर' न'खरा मोजां जागोन जोंनि बर' हारिया मोजां जागोन ओंखायनो आं लाइमोनफोरखौ आं मोनसेल' बाथ्रा खावलायनो नागिरो गिबियावनो जोङो जायफोर लाइमोनफोरा स्कुलाव फरायदों जायफ्रा कलेजाव फरायदों जायफ्रा इउनिभारसिटियाव फरायदों फरायनायखौ लांबाय था गिबियावनो जोङो थिग जाग्रोनांगोन आरो जायफोर आथिखालाव जों नुदों माने पिकनिक स्पट बानायनायनि मुङाव टुरिज्म सेक्टरखौ डेभेलप खालामनायनि मुङाव गोबां जायगायाव जोङो बिदि गोदान पिकनिक स्पट जोङो खुलिनाय नुदों आरो बेवहाय गोबां लाइमोनफ्रा गोदान बोसोरनि मुङाव इंराजि गोदान बोसोरनि मुङाव बिथांमोना बेवहाय पिकनिक स्पटफ्राव बेरायलायनायखौ जों नुदों आरो जोङो नुदों पिकनिक स्पटफ्राव थांनानै गोबां मानसिफ्रानो फैफिननाय समाव गारि गुरा बायदिसिना बाइक साइक एक्सिडेन्ट जानानै थैनायखौ जों नुदों जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मोनसेल' खावलायगोन गोदान बोसोराव रंजानायनि मुङाव रंजानायखौसो जों रावबो बादा होनो हाया बयहाबो रंजानायनि मोन्थाय दं नाथाय रंजानायनि गेजेरजों मोनसे खोथाखौ जोङो गोसोआव लाखिनांगोन जे मानसिया बुहुमाव मानसि महरै जोनोम मोननाय खाफालनि बाथ्रानो आरो मानसिया जेराव जोनोम दङ बेवहाय थैनाय दं मानसिल' नङा गासिबो जिउ जिरादानो ओंखायनो गावनि जिउखौ बेबायदि गेलेनाय महरै लानो नाङा जोङो गावनि जिउखौ एकदम मोनसे बेसेन गोसा महरै जों लानांगोन ओंखायनो पिकनिक स्पटफोर थाङोब्ला रंजानायनि नामाव गाज्रि मुवा बेसाद लानानै माने लोंला जाला खालामनानै गावनि जिउखौ फोथैना लानायखौ जों माब्लाबो लुबैया ओंखायनो आं खावलायगोन गोदान बोसोरनि मुङाव रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायगोन लाइमोनफोरखौ स्पेसियेलि खावलायगोन आरोखि गाज्रि मुवा जानाय लोंनाय जौ लोंनाय जुवा गेलेनाय बा जायखिजाया खामानिनिफ्राय जोङो गोजानाव थानांगोन मानोना लाइमोनफोरानो जोंनि हारिनि इयुन आरो बिथांमोनानो समाज फोसाबनाय समाजखौ जौगाहोनायाव बिथांमोना बाहागो लानांगोन ओंखायनो आं फैबाय थानाय 2025 मायथाइनि जे गोदान बोसोर फैगासिनो दं जोंनि गेजेराव इंराजि गोदान बोसोर फैगासिनो दं बे बेलायाव गासै लाइमोनफोरखौ आङो सांग्रां थांनो खावलायबाय मानोना बर' हारिनि इयुना लाइमोनफोरनि सायावनो सोनारनानै दं। माखासे समाव सार नुनो मोन्दों जे पिकनिक स्पटफोराबो नांगौबायदि नेमखान्थिजों सोलियाखै नांगौबायदि टाइम टेबोलजों सोलियाखै बिथांमोनखौ माबायदि सोलिजानो लुबैयो जायफोर गोदान सरकारनिफ्राय पिकनिक स्पट खुलिनायनि मुङाव बिथांमोना मोनसे माबा होदों पारमिसन होदों बे बेलायाव मोनसे प्रसासन दङ पुलिस प्रसासन दङ आरो जोंनि एडमिनिस्ट्रेटिभ प्रसासन दङ आं बे बेलायाव जाय जिल्लाफोराव बेफोर पिकनिक स्पटखौ खुलिदों बे जिल्लायाव आङो डिसि एसपि बिथांमोननो खावलायगोन बै पिकनिक स्पटफ्राव नोंथांमोना थांनानै बे पिकनिक स्पटफोराव माबायदि आबहावाया बेवहाय सोलिदों बेखौ पुलिस प्रसासननिफ्राय आरो डिसिनिफ्राय मोजाङै नायबिजिरनानै मोनसे मोजां इनफरमेन्टखौ होनो थाखाय आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरबाय।